आंनालाय मा जेबालाय खान्दा उथुमा नुजालायनाय होबाय थायोब्रा फेसबुकआवलाय बिदिबा खोरोमदेरो मोनलायलाङोलां होद फाग्ला मा नोंना खालि हिनजावल'लै निजेया गैयाथ' जिथिया मोनगोन इथियासो बुजि मोनगोन पप्पक गावबा गावनि जिबखौ गावबा गाव सामलायनानै लायाब्ला सोरथो बिमा बिफाया आजिखालिलाय सामलायबावनांगौ जाखो नों हागोन पप्पक एनै नाहरनाय सिख्लाफोर मोजां फैगासिनो दं ए माथो कबिता मोनसोलाय बिसोरलाय ने अ नंगौथ' कबिता औ माला फैना हस्टेलनिफ्राय दाखालिनो फैदों ए आरो बिलाय सोरथो जाखो बियो आंनि लोगो जोमै गामि बेरायनो फैफादों आंजों हाय जोमै मा खबर औ मोजां नोंसिनालाय जोंनाबो मोजां दे बिदिब्ला नोंसोर थाथ'दो माब्लाबा लोगो मोनलायगोन जों थांसै जा मोजांखा कबितानि लोगोआ हट फसायबायलां लिंक लालांनांसिगोनसो बिजों होद नोंना जालायबाय सिख्ला सासे नुनो हाया समायना जायो बै थाखानाय सना जिउ होनलाबाय थाग्रायालाय माथो जालायखो हट बाबायलां बेखौ सामफ्रामबो रागाल' बिजि मोनबानो एखे रागा जोंहरबाय थानाय गोदानसो नांसिगौनो ना मा बुङो बुन्दु हामालै सोमखोरफाय सासेजोंनो अनज्लायना थानांगौ थ' बिदिब्ला थांनोसै हैद न'आवबो थाङो नामा न'आव थांबा दान खामानिसो थिनजागोन गोदाव सोराव बुंलाबाय थागोन थाबैनो है नोंजों जायालै जायगाखौ मासे मोजां नुहुरदों बैयो नोंनि लोगो नङा होनलाय बबे बैयो जिरायनाया औ नंगौथ' थौलाय माथो थौ अरगें मा खालामबाय दं नों हारसिं कबिता नोंसोर जिराय हारसिं मा सानहाबबाय दं नोंलाय ओहो जेबो सानाखै दे आदाया बाजैनि बाथ्रासो सानबाय दंदां ओहो बिदि नङा दे ओइ बाजै लाबाय नामा नों है बिदि जेबो नङा कबिता माथो खालामबावनो हारसिं न'नि बाथ्राखौनो सानबाय दंमोन गोरिब न'खराव जोनोम मोननानै थांखिखौनो होसोनो हाथारला माथो फरायनायावबो आसखान्दा जाबाय नालाय बिब्दि नङा अरगें आदा गोरिबथिया नोंनि थांखिनि हेंथा जानो हाया नों नोंनि थांखिखौल' होसोबाय था सानसे जाफुंसारगोन आदा दे जागोन दे बेफोरखौ दोनथ'दो नोंसोरलाय बहाथो थांदोंमोन जेरावबो थाङाखै जोमैया गामि बेरायनो होननायखाय लाना फैबाय आं मोजाङानो जादों दे जोमै माबायदि मोनखो जों गामियाव फैनानै मोजां आदा जोबोद मोजां मोनदों सोमखोर गामि मिथिंगा उन्दै गेदेर गासिबो ज' थानाय आं जोबोद मोजां मोनदों दे दानिया नोंनि बागै बुंदो सोरखौबा अनजालिफोर लाबाय नामा गैयालै आं बायदि गोरिबखौलाय सोर लाबाय बायनोलै ना गारियानो दंजायो ना बाइकआनो दंजायो ना धोन सम्पतियानो दं आंहालाय मालाय बाइक गोनां कार गोनांखौसो थाबनो लाथारो सिख्लाफोरा गासैबो सिख्लाफोरानो समान नंजोबा अरगें गारि बाइक नायनानैल' मोजां मोनजोबा मोजां मोनलायनायाव बेफोरनि गोनांथि गैया मोजां मोनज्लायनायाव मोननै गोसोनि थार गोरोबनाय फोथायलायनाय थाबानो जायो देलाय आदा अरगें बुंलाय दाबायदियाव नोंखौ सोरबा प्रप'ज खालामबा नों मा बुंगोन अब्ला आं नोंनि फिननायखौ होनो हानाय नङा जोमै बिदि बुंगोन दे बेफोरखौ दोनथ'दो नोंसोरनि कलेजआ माबोरै सोलिगासिनो दं दालाय मोजाङानो मा एसे साननो हनो गोरों नों अरगें आंनि गोसोआ मानोबा नोंखौ गावनि खालामना लानो लुबैबाय I love you अरगें I love you
कबिता औ जों गोबांबो सावरायबाय लेटबो जाबाय थांसै नामा थौ बिदिब्ला थौ जोमै जोमै थुदो थौ सोरनि नाम्बार गोदान जाखो बिलाय हेल' हेल' अर्गें ना आं जोमै खोनादों ना जोमै आंनि नाम्बारखौ बहानिफ्राय मोनखो आरो माबोरैथो कल खालामनो गोनां जाखो हरबाय आरो गोसो जाना हरनो मोनामोन नामा मोनो मोननाया मा खालामबाय दं खबरफोरालाय माबोरै दे बिदिब्ला दोनथ'नोसै नामा अर्गें बाय दे बिदिब्लालाय बाय सोर हरदोंमोनब्रा है माबा कबितानि लोगो हरदोंमोन लोगो हमनो लेंहरबाय नामा है सोरथो जालायखोब्रा ओइ माथो आमखिलाय फनानो फन सोना हेलौ बहा दं आं लोगोफोरजों साहा लोंगासिनो सोना खालि बेरायनाय न'आव थां माबार हैद मा गोदाव सोराव हिनजाव नामा नों आंनि हाबायानो जाथ'आखै सल' हाबा जाबा दंबावोसो बेबायदि बेराय मोनजाबाय थागोन सैमा फाला बायदि एसेबां सेंग्रा गिदिर जाना बेराय जानो लाजिया हाबा जानाय मोनबा दाहालागि 3 गथ'नि बिफा जासिगौमोन थां माबार न'आव दोन गोथै बारियाव खनानै उन्दुनाय लेक्सारफोरखौ होबाय थानाङा है बाराद्राय गोबाव गोसोथोलायबा अननाया खमायलांमारो खोमालै ने बुंदों बायदि जानांगौ आजिखालि सेंग्राखौ फोथायनो हाखाया मिथिबाय ओइ बिनानाव दंबा आंबो बानायना होदोब्रा ससे आंनोनो थोआ गय जाबा पार्टिया फ्रि बेखौ मिथिया नामा नों बुबक फाग्ला बिदि जायो नामा हैद बिनानावबो बिब'बो आंनिखा दाम जागोन गोसोआव ला हैद अनेकआ जरा लागासिनो आरोलाय मा ओरै उनजाबासो बारा 2-3 लाबाय थानो हालै जोंखौबो एसे सान्स होनांगौब्रा आंनि गोसोआव मानोबा अर्गेंनि महराल' जाखांफैबाय थायो आं मानोबा बिनिल' खोथा सानफ्लांबाय थाग्रा जाबाय आं कल खालामनानै आंनि गोसोनि खोथाखौनो बुंनोसै नामा कलखौनो खालामथारनोसै दे आं है माथो फनसो फैलायबाय सोरनि नाम्बार गोदान जाखो बिलाय हेलौ सोरमोन आं जोमै सिनायाखै नामा नाम्बार सेभ खालामलायाखै नामा नाङा दे खालामनो जोमै बिदि नङा दे माने आं सेभ खालामबावदोंमोन नालाय माथो खबर जोमै नों आंखौ लोगो हमनो हागोन नामा लोगो हमनो मानोबा नांगौमोन आंहा नोंजों एसे बुंनांगौ बाथ्रा दङ मा सोलाबा नामा सोलाबो सोलाबनाया फनाव बुंजाया होमबा ओहो मबाइलाव बुंजाया दे थांगोन दे बिदिब्ला नाथाय बबेयाव थाब फै नों हारसिं बै दाखालि जिरायनाय दैसा सेराव दे होमबा आं थांगासिनो दं दे बाय मा बाथ्रानि थाखाय लेंहरदों आंखौ अर्गें मा जाखो सोर कलमोन है माबा कबितानि लोगो जोमैसो हरदोंमोन हा जोमै बुजिबाय आं है द्र मा बुजिदों नोंलाय अर्गें माथो बुंहरनाय बेलाय बुंदों माबा आंजों माबा लोगो हमनो लेंहरदों होमबा माखौ डिलिट खालामबाय थाखो अर्गें बेनो गोल्डेन चान्स प्रप'ज होगोन डाइरेक्ट नोंनियाबाथाय खालि हिनजावल' नङा माथो सिख्ला सासेया सेंग्रा सासेखौ ओरैनो लोगो नामा बुजियालै नोंसोरो बेनिखायनोथ' दाबो नोंसोर सिंगेल अर्गें साबियानो ना साबिया लानानै थां होमबा थाथ' दे लाना थां मोजाङै बिदिनो
जोमै नों हारसिं नामा कबिताया फैयासै एसे बिजि जानायखाय फैयासै बियो अ नंगौ नामा थ' बिदिब्ला बेयाव जिरायनोसै फै देलाय बुंदो मानो लेंहरामोन बाथ्राखौ बबेनिफ्राय जागायगोन साननानै मोनासै आं माने आं सासे सेंग्राखौ मोजां मोनबाय नाथाय आं बुंनो हायाखै हा होमबाथ' मोजां खबर पार्टि होनांगोन दै देलाय बुंलाय सोर सेंग्रा बियो नाथाय आं गिनाय मोनो माखौ गिनांगौ जाखो डाइरेक्ट बुंना हो नायबाय था बिबो नोंखौ सानसे गोसोथोगोन एसेबां गोरलै नङा अरगें आं जोबोद गिनाय मोनो बुंनो सानब्लाबो बुंनो हाया बिबा आंखौ मा सानगोन बिबा आंखौ गनायगोन ना गनाया बिदि बेले बेजे दा सानबाय था जोमै दे नों सानना ला आं बै सेंग्रायानो बै सेंग्रा साननानै प्रेक्टिस खालामलाय आंखौ दे बिदिब्ला थिग दं अरगें नोंनो फंसे बाथ्रा बुंनांगौ दंमोन दे बुं अरगें आं नोंखौ नुजेननायनिफ्रायनो आंनि गोसोआ अराय नोंखौल' हास्थायग्रा जाबाय मानोबा नोंनिल' खोथा सानग्रा जाबाय आं नोंखौ मोजां मोनबाय आं नोंनि सेराव अराय थानो हास्थायो नोंनि आखाइ हमनानै गासै जिउ बारहोलांनो लुबैयो सिनाय मोनै जिउनि लामायाव जों सानैबो दावबायलांगोन अराय जों आखाइ हमना साननि सोरां नागिरना आं नोंखौ अरायबो जिउनि अनसुला महरै फुजिगोन I love you so much बाह जोबोर मोजां जादों जोमै जोबोर मोजां जादों नोंनि बेफोरबायदि गोदै रावाव सोर सेंग्रा गोजावाव जानो जायबाबो रिजि खालामनो हाखानाय नङा दायो नोङो बे सेंग्राखौल' बुंनानै होथारदो आरो बुंबावनांगोन नामा आंथ' बुंबायानो जायनो बुंनांगौ मा आं जेबो बुजियासै औ आं बाथ्राखौ जायनो बुंनांगौ बेनो बुंखाबायानो नों मा बुंनो सानदों आं जेबो बुजियासै एसे थोंजोङै बुंदो जोमै अरगें आं जाय सेंग्राखौ मोजां मोनो जायखौ आं अराय जिउनि मोदाय महरै फुजिनो नागिरदों बियो आरो रावबो नङा बियो नोंनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो अरगें I love you अरगें I love you so much नों बेफोरखौ मा बुंदों जोमै नों खेबसे साननानै नायदोंना आं बास आं नोंखौ जेबो खोनासङा नाथाय जोमै आं बबेयाव आरो नों बबेयाव बुंबायना आं बेफोरखौ खोनासंनो गोसो गैया आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जुदि नों आंखौ मोजां मोना आंखौ बोजबाब्ला बेयाव आं थांना थानायनि मा ओंथि दङ आं थैना थांगोन अरगें आं थैनानै थांगोन बेफोरखौ नों मा बुंदों जोमै जागोन आं नोंखौ बोजबगोन नाथाय आं नोंनो आंनि अननायनि अनगा जेबो होनो हानाय नङा आंनो नोंनि अननायल' नांगौ अरगें आंनो नोंनि अननायनि अनगा जेबो नाङा I love you जोमै I love you too ओइ दे जोंहा हिन्दी फिल्म बायदि होसोलायनो दे थै मा गोदाव सोराव बाथ्रा बुंलायबाय थायोब्रा गोदौदों गेलेनो मोनाखै नामा नोङो है नोंसो जायालै दे होमबा आंखौ बामनानै ओरै फिदिं दे थोद एफा गोबाव गोसोथोलायबोबाय गोबां बामबोबाय हाजार खुदुंबोबाय आरो मा मैया दाख्लैसो गोसोथोलायनाय बायदि बाथ्रा बुंबाय थायोब्रा नोंलाय माइखौबो खालामा बिलाय होमबालाय मा गोसोथोनाय जाखो बिलाय मालायफोरा बेसे जरा फट' होयो दिनैसिम मोनसेबो जरा फट'खौनो होफेराखै नों आंजों बेलेग सिख्लाफोरजों लाइन मारिनो मोननाय नङा नालाय थोद जरा फट'खौबाल' गोसोथोलायनाय जायो नामा नोंजोंबा मोनलायगोन ना मोनलाया जुमब्रा जायाबा जरा लिरना हरना हराखै है नोंजों बखिनायाव हाखाया दे हाला दे आं नोंजों माइबा बोरमा बायदि लेब थौ थांसै फैसोना आं नोंखौ बामनानै लांनो दे नै बामजागोन आं बामजालाया जालायबाय फैसोना नों आंनि खाथियाव
हेल' अर्गें नों मा खालामदों? आं नोंखौ जोबोद नायनो लुगैदों। प्लिज लोगो हमनो फैना फटादेसियाव। आं थांनो हानाय नङा। सम गैया आरो देहायाबो एसे मोजां नङा। हो? मा जादों नोंहा? लोमजाबायदों नामा? डक्टरनाव थांदोंना थाङाखै नोंलाय? लोमजायाखै दे, ओरैनो गोसोखौल' बोरैबा मोनदों। दोनथ'दो होमब्ला। अ दे होमबा दोनथ' दे। बाय, टेक केयार सना। मा जादों बेलाय? है, जेबो जायाखैलै बियो। हेलौ हेल' अर्गें, नों बबेयाव दं? दिनैसो सम मोनदों नामा? एसेबां गोबावनि उनाव माथो फनबो हरा, एसएमएसबो रिप्लाइ खालामा? सरि अर्गें, आं एसे बिजिमोन। अ दे बुंलाय, मा खबर? मोजां। अर्गें, आंहा नोंजों मोनसे गोनांथि बाथ्रा दङ। नों दैसानि बागान सेराव फैनो हागोन ना? अ दे थांगासिनो होमबालाय। मोनफैबाय जोमै, देलाय बुंलाय मा बाथ्रामोन? अर्गें, नों आंखौ गाज्रि दामोन। बुंलाय मा गाज्रि मोनलायनाय बाथ्रा बियो? अर्गें, नों आंखौ बावगारदो। आं गुबुननि जाबाय। मा? ओइ, नों आंखौ थगायदोंसो ना? बुंना नों आंखौ थगायदों होननानै। अर्गें, आं थारखौनो बुंदों। आंहा मोजां मोननाय दंखायो आरो दा बियो जब मोनबाय आरो आइ आफायाबो बिजों जुलिनि रादाय। नों आंखौ बावगारदो। मानो जोमै? आं नोंखौ मानो बावगारनो? मा नों होनबा आंजों मोजां मोनलायनायनि फावसो खालामदों? नों आंखौ मा बिदि खालामखो जोमै? आंखौ निमाहा होदो अर्गें, आंनि गोरोन्थि जाबाय। निमाहा? नों आंखौ दुखु लांगोन, आं नोंखौ निमाहा होनांगौ? वाह जोमै, बेसेबांदि समायना नोंनि नाटक खालामनाया। आंथ' नोंखौ आंखौ गोसोथो होननानै जर खालामाखैमोन ना। आंथ' नोंखौ आंनि जिउजों गेलेनो होआखैमोन ना। प्लिज अर्गें, आंखौ लाजि दाफोनांसै। हे माथो बेलाय अरगें फैसोलाय? अरगें भाई, बक साला सासे होनो गोसोथोग्रा लाबनि लैथोआव थब्लनानै दासो गगा मोनदों। आं बायदि गंथामनाव आगान होनांगौ मिथिबाय? सानैया गारबा सासेजों लड। हट, आंना बाराद्राय जाबाय नङाब्रा? बाराबा माबा माबि जाबा आंहासो दाय जागोनलै। फागो सोमखोर फागो। खुलुमबाय। नोंथांमोनखौ जोंनि दाउ मास्टार फिल्म प्रडाक्शनाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना जों बे गोदान भिडिअ नायनो थाखाय जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, लोगोसेनो बेल आइकनखौ थुनानै होगोन। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। आरो लोगोसेनो लाइक आरो शेयार खालामबानो जाबाय। टाटा।